दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आन्डार 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायाव गाबोन जानो गोनां दतमानि गोजौसिन गेलेग्रा फोथाराव दिनै मोसाखावरि बिथांमोनहा थाग थियारि जादों आरो गाबोन 1 रिंगा जानाय लोगो लोगो गासैबो रायजो राजा फैनानै लैहोर लैहोर फैनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय गुरै खावलायो आरो बे मोसाखावरिखौ फोरोंनाय बिथांनि फोरोंगिरि मेनेजारनाव आं फंनैसो खोथा सोंनानै लानि बिथाङा मा फोरमायो। आसा बे दिनैनि मोसानायनि गाबोन जे मोसानो नागिरदों बिनि सोमोन्दै फंनैसो। जोङो दतमा गियानद लाइब्रेरिनि आलारि सोरां ख्रिस्टि आफाद हान्जा दा बेवहाय जोंनि माखासे मोसाखावरिफोरखौ जोङो फोथाराव मोसानायखौ थिग खालामदों। दा जोंहा गोबां मोसाखावरिया गाबोन सौफैदेरबावगोन जायफोर बिनानावमोनहा जोबोद आखा फाखाखा बिथांमोनखौ जों गुबुनाव प्रग्राम गानो दैथायहरनाय जादों। दा बिनानावमोनजों लोगोसे जों गाबोन 50 जन मोसाखावरि आलारि सोरां ख्रिस्टि आफाद हान्जाया बेवहाय मोसाफैगोन। जोंनि आलारि सोरां ख्रिस्टि आफादनि जे जोनोम जानाय बेनि आं सुंद' जारिमिनखौ आं खोन्थानो सानदों। जेब्ला कभिड-19 जेला मुलुगनां साग्लोबसारदोंमोन बे समाव माने जोंनि जे बिनानाव आरो फंबायमोनहा गाव गावनि न'फोर फारसे फैफिनजोबनांदोंमोन। बे समावनो जोङो दतमा गियानद लाइब्रेरिनि सिङाव बिनानावमोनखौ जोङो लेंहरजोबनानै माखासे फोरोंथाइ होदोंमोन। बेबादिनो ख्रिस्टिखौ माबोरै मोसायो बेबादिनो आरो लोगोसे बिथांमोनखौ मोजां बिदिनो गियान होदों। लोगोसे आरो गाव गावनि हारिमुनि फारसेजों लोगोसे गाव गावखौ सासे राफोद जिउ दानायाव माखासे बिथांमोननो जोङो फोरोंथाइ होदों। दा बेजोंनो लोगोसे बिथांमोनहा जोंनि दतमायाव मैखोमै ओंखारनानै दिनै दतमानि मोनसे मानदान्दाखौ आङो सानो गोजौ फारसे बिथांमोनहा लांगासिनो दं। दा जोङो आलारि सोरांखौ फोथांनायाव गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोन्दों, मदद मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा जोंखौ साबायखर बावो आरो गाव गावनि हाबाफारिफोराव जोंखौ खावलायबाय थानायनि थाखाय बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बा दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिम जोंखौ हांख्रायनानै गावसिनि हाबाफारियाव जोंखौ बाहागो लानो होबाय थानायनि थाखाय बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरनाय जायो। नोंथांनि बे सोलोंसाफ्रा साबेसे दं गासै? ओरैनो जोंनि पार्मानेन्ट मोसाखावरिया 40नि बारा आरो रिंगु दामसा हान्जायाव 8 जन दङ जोंहा। दा माखासे फंबायमोनहा बिदिनो सिफुं सुनाय, खाम दामनाय बिथांमोनहा सोलोंगासिनो दं। गाबोन निस्सय सानैसो गोदानखौ जोङो बेहाय गाबोननि जे प्रग्राम बेवहाय जोङो सोफादेरनो हागोन आं बेनि थाखाय आसा खालामदों आरोखि। खेबदों।